दानिया खोनासं लोगोफोर बोसोरसे सिगांनि लोगोफोर जेब्ला आं डिग्रियाव फरायबाय दङमोन जेब्ला आं सिगां कलेजाव क्लास खालामनो थाङोमोन बे समाव जेबो गोसो गैयामोन सानफ्रोमबो कलेजाव थांलाय फैलाय खालामबाय थानो बाबानि सुपार स्प्लेन्डारजों थाङोमोन जेब्लाबो थाङोमोन कलेजाव जेब्लाबो थाङोमोन कलेजाव जेब्लाबो RPM लिमिटआव सानसेखालि लामाजों कलेजाव थांबाय थानाय समाव सासे सिखोला नुहुरो आङो बे सिखोलाया जेब्ला आं बाबानि सुपारजों बेनि खाथिजों बारस'ना थाङो अब्ला बियो उननिफ्राय माथो हरो हाय सुपार होनना माथो हरो गोसोआ जायो कुस कुस बे समाव जायो आंनिया कुस कुस गोसोआ बारा गोजानद्रायबो नङामोन कलेजा उनावसो मोनथिना मोनो जे बियो जोंनि सेम क्लासावनो फरायदाबनाय बे सुपार बाइकनि थाखाय आं लाखिबो सानो बाबानि सुपार बाइक सुपार स्प्लेन्डार बाइक मा बुंबावनो आरो मा बुंबावनो जेब्ला नुदोंमोन बेखौ सिगां गोसोआ जादोंमोन बाहां बिरहां लादोंमोन बिनि कन्टेक्ट नाम्बार महरा बर' फिल्मनि एक्ट्रेस बादि नुयोमोन गोमो गोथां बाथुगां बिनि गाननाय दख'नानि गाब मेगननि फाव मिनिस्लि महर गुसुथिनि बिनि जारां गाब नायबाय थाथावथाव मिनि हाजारा अय हिर' आंबो थांफानि र' बुंनाय राव गोसोखाङो दाबो गोसोआव फैयो बेसेदि समायना खोनायो आङो जेब्लायबो नोंनि सिमाङाव फैयो नों आंनि सिमाङाव